फाइनालि एबारहाय आं देखांबाय नै माबोरै जादों दै सास्राखौ जोब्बाय आं लोगोफोरनि थामोनखौ बयखौबो आं बेखौ मोनसे भिडिअ बरायहरनाय थाफिनलायबाय ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ जागोन दिनैहाय जा फिथा सावनो नागिरदों आरो ना ओमफ्राय आंनि फंबाय मोनफैदों ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय माने आं दिनै फिथा सावनायखौ नोंथांमोननो शेयार खालामलायनोसै आरो ना ओमफ्राय आं जे दङ बिनानाव दं आंजों बिनानाव दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै फार्स्टआवनो आं दा खोथैदो जोंहानि हांसो फिसाखौनो मासे थैनानै दा थैनाया थांखांफिनबाय नामा आया थैयाखैनो थांखांफिनबायनो ओमफ्राय सातता दङ दा थैनायखौ आन्दायदोंमोन आं दहाय थैनाय बायदि जाना दंथारोमोन नै मासेया आया नै मासेया थैनाय बायदि जाना दंथारोमोन नै आदार जायालासिनो थाबाय थानाया मा होनो दा बोरै खिथिनो हागोन आं दङ जोंहानाव नागास्रि थाबायना थानो जाना ओमफ्राय दा देबाय जोंहा फिथा माइब्रानि फिथा मा फिथा सावगोन मिथिया जायखिजाया मा होनो बुन्दि देनायखौल' खिथिग्रोबाय आङो नारेंखलनि फिथा मिथिया ओमफ्राय खिथाया दङ जोंहा टिनाजों आंजोनो खिथाया दङ टिनास्रिजों आंजोनो खोमसिसि आन्थार मिन्थार फिथा सान्द्रि रोगाग्राया नै रोगाग्राया जोंहा नाय रोगाग्रानि हाव दिनै सोलोमस्रि सोलोम जाबाय सोलोम हाथाय खुथिनो हाथायखौल' खुथै हाथाय खुथिनो नै लाजियो ओमफ्राय आं दा फिथा देगौ माने नै बैग्रिखौ देनानै जाग्रोनि आरो ना इखिजायहाय आं बैग्रिखौ खिरखायाव लाखाबाय नै ओमफ्राय इखिजायहाय इसे देखांखाबायबो नै ओमफ्राय भिडिअ लानो बावगारनानै भिडिअ लायाखैमोन ओमफ्राय नै आं दा ओमफ्राय फुदि गलायबाय आं ओमफ्राय दा इखौ देग्रोनोसै आं फाइनालि एबारहाय आं देखांबाय नै माबोरै जादों दै सास्राखौ जोब्बाय आं जोंहा फंबाया फैदो दासो मा होनो बोरबे जावनानै बोरबाय ओमफ्राय नाय बोरबायाबो नै नै फैता मासे जावस्रानाय नै गथ'आव जावस' जानाय होनो मोनाखै नालाय लाजिदों मानै लथार फैसिगोन आङो नै सिंनो दै जावनो रोङा जोंनिखौलाय मा खालामनो जासिगोन मा खालामगासिनो इयावनो मा सावनो होनदों नामा माखौ इखौफोरबायदि इला जुमा बुरजाथार आं मिथियामोन नै बेखौनो जावनो थांबाय थायो सानफ्रोमबो दै मानो बेखार जानोबागो न' सिङाव आं जाखायाबो फोरबाय ओमफ्राय जोंनि फिथा देनाया मा होनो इसिबां गेब्लेबाय नै बारा गेब्लेयाखै मेचिनबो गैजा रोङा ओंखायनो उलारावनो जाहानावहाय सिख्लाफोर मोजांथार दङ जाहानाव सिख्लाफोर मोजांथार दङ नै जोंहानाव फैयो सिख्लाफोरा सोर सोरनो नांगौ कमेन्ट खालाम नै मोजांथार सिख्लाफोर बेखौनो नायनो हरदोंमोन आङो ना मेथाइ एसे होलांनाय लाजिलाय खोना दै माबा लाजिद' सानैबो लाजिद' ओमफ्राय आं मेथाइ बिदोंमोन ओमफ्राय आंनि मेथाइखौ होलांमारबाय दे हरदो लाजिबाय ओमफ्राय बिनानाव होलांनाय मेथाइखौ जाग्रोनोसै आं नै जानोवाय नै इखिजाय भाङा ओमफ्राय इखिजाय बुथा ओमफ्राय इखिजाय माखन इखिजाय बेरा गैयि खावसे ओमफ्राय एबार दा नालेंखर सुगिगासिनो नै जा बिमायाहाय ओमफ्राय आं भिडिअ लादो आरोना ओमफ्राय इखिजाय फाइनालि दाहाय नालेंखरखौ सुगिखांबाय नै ओमफ्राय इखिजायहाय उनखौबो देखांखाबाय आरोना माने आङो सालिनाय ओरैनायखौ लायासै डाइरेक्टनो देखांनायखौ खोन्थैखाबाय आरोना ओमफ्राय गाबोन फुङावहायसो सावगोन आरोना ओमफ्राय आं दा खोबनानै दोनबाय ओमफ्राय गाबोन फुङाव लोंनो थाखायनो गाइखेरखौबो फुदुंनानै दोनखाबाय आरोना The next day. गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो इनिफ्राय जोंहाहाय मा होनो दाहाय साहा फुदुंगासिनो नै जा बिमायाहाय इनिफ्राय उनावहाय आङो फिथा सावनायखौ माने लानो मोनासै आरोना भिडिअ फिथाखौ माने फुङावनो जों उनथियावनो सावनानै दोनखांबाय आरोना ओमफ्राय दाहाय
साहा लोंनो थाखाय साहा फुदुंगासिनो नै ओमफ्राय इखिजाय दङ फिथाइयाहाय नै थाइबाल' माने आङो भिडिअ लाजोबनो मोनासै आरोना ओमफ्राय थाइबाल' दा साहाजों जानो थाखाय इखिनिखौ रेडि खालामनानै लाखाबाय आरोना जोंहानि मानसि जानाया साहा लोंगासिनो नै खामफ्लायावसो माबायसोनो तुला खामफ्लाय लाथिसो गारो ओमफ्राय फिथाइयाबो जि गिदिर गिदिरखा नै लोंनायनि फालानो मा होनो फिथा सावनायखौ लानो हायासै आं ओमफ्राय जानायखौनो लाबाय नै गिदिर फिथा सावनानै मोजां बिमाजों मिथियावनो ओमफ्राय दासो मिथिनानै भिडिअ लादों नालाय मानसियानो बुथेथे ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन